राज माने बुवाग्रा नुखुंगो मोटामुटी थांगो फायो महाराजा क्रिट विक्रमनी कग्नति साना थांके बसु मुइतो खलाइथाय बिनि बि थीमा सालो सागादे सर बेलाय हामबाय जतर खुमका दिनै दिन 27 तारिख नभेम्बर 2006 चिनि बुवाग्रा थैयो बथिफोरा आंनि जे खुद दंगो तै चिनि असिमालांगो आं बनो तै फेके बालै तै फेका आं राजपुरी बाय अनेक क्लुस दं माने बुवाग्रा बाय क्रिट विक्रम किशोर बाय आं अनेक आगने सिनायजा बनि बागै दिनै जों मितमाखा चिनि बुवाग्रा चिनि प्रदीप किशोर बतिनि उद्दुगनाखा जे बनि बुफा थैमानि दिन 27 नभेम्बर
जों बनि अर सिमालंगो जों खुम्बगनाय जों सुरिनाय आबां जों जाबो जतन फाइजाक आं दिनै बेलायखौ खास्रांखा बेहायनोहाय आगोलनि दिन आं मुंतमाखा आं बुबाग्राबाय दिनै ग्रिड बिक्रम किशोरबाय आंखौ घनिष्ठ बाय आं दंबाय माने आरो बागै आं दिनै जतन हामबायरनाय दैबो दिनै साराथिफोर बरावनो जों हामबायरनाय लोक साइमानो जों लुखा दिनै बे बिक्रम ग्रिड बिक्रम थ्रिफ्राव बनो যখন जों अर सकफ्राव শুধু খবর মা পাইছি তিনি পারানি বরাव दं 1 लाख ऊपर बराव फायका अब बेलाय वाना मसिंसा जों केबो वानसौइ मैया तिनि बुबागारनि परिबार बराव वानसौ मैया उसुक तिनि गिरि बिक्रम हामदनाय बां आपरो जों नखा 1 लाख नि हाय ऊपर बर निजेनि खुद पुजाबाय बर जों केबो रां पुजिनाय गरै बर निजे रां बाय बर नि दुबबायनो तिनि सारा तिब्राम बराव दं तमा रियां तमा जमातिया तमा कलय तमा रुपिनी तमा लेबरमा तो दफने बराव फायका अब बाय तिनि बुबाग्रा बारबानो सावो स्पेशली महाराज प्रदिकिशु तंनाय बो सावो आपरनि चिं आं बखा बासाय फायो खुदे आनि बाबुनो बरक सकफ्रो आनि बाबानि श्राद्ध दंगो बाहायनो बरक हाजार लाख बरक फायका आबो नानो बखामो थांगो आबो नुगुइनो आं साइमाखा जे बुसिक बचिनि तिब्रा सारक तिनि बगार हामजाक तिनि बुबाग्रा परिबार हामजाक आबो आं रिलाइसनका आइनि बारबार तिनि महाराज साइतंगो तिनि बनि चेष्टा बाय बनि उद्योग बाय तिनि जों बनि थैमानि दिन न तिनि जों बनि सकमानि दिन सरि बनि सकमानि दिन जों तिनि पालायलायनाय जों खुम्बगलायनाय आं खागाव आरि जत्तन तिन तिब्रा साबराव दं जों मावाथलायनाय तिनि आसल दि लास्ट राजा हमना जों ग्रिड बिक्रम किशोर बखुब भद्र नम्र जेन्टलमेन जों साइमोन बकाव भी साया itu man tamu sama एकदम परफेक्ट आं लुक खाबाय आंबो बे अनेक बार गुरिखा आंबो कलकातायाव थांगा दिल्ली थांगा इभेन नर वानसुइ मेना बानो सिक भ्यास खायो आंनि गारि काबिबो आं निजे गारि चालावो आं उदयपुराव लां थांगा बनो माटा बारिगो तिनि महारानी बिबु देवी ते ग्रिड बिक्रम बरकुनि काजाक आं गारि चालावो एकेबार आं उदयपुराव नि माटा बारि बनो गारि चालाव गुरि तै फैगा बनो बको थांगा ब्रे जों मानो दिनै बा सालायखा अरने आउटलावो ओके एक दिन जों आं बय काटेखा आब्रा बर ड्राइवर गरिनि बागै आनबो एसे ड्राइवर बिसे तां थांगा आब्रा ताखुनो बुतो मानो आबां तिनि बेलायखा आं तंखका बेलाय कुसिंखा सर आबो तो पब्लिक रौनि हामजाक मासि दो बुबाग्रा ताम खलायलांखा ओ जे महाराजा ग्रिड बिक्रम जे कारणे बरक बना हामजाका आसाने बुबाग्रा के बेलाय भद्र बकाव भी साया बनि हामजाक माने जोंखा तिनि तिब्राम बरक फायखांगे बो राजबारि बनो बो माइचारो बो मुतु जे बो मानसे बो साइदो खाय आं लुखा के बो आफर जुनो साव आनि बिसे रां गै आनि बिसे आं कोनो मन्त्रिया कोनो मुख्यमन्त्रिया आंनो आं चाकरि बिरि माइया किन्तु जे आं मासाक नों नोंनो हेल्प हैनाय नै बाफराव तिमरो मा आं लुखा दिनै बारनबाराव फायगांगे नि बनो फायगांगे खुम फाय माने रां रं बिसा बागो के बनि जे कक बो केमनो कुलमा बो गरै केमनो हिमा बो गरै बनि कौराव अलायके सरल सुजा एकदम तिब्रासानि माने बनि बखाव आं लुखा बन तिब्रासानि मानसि दबनि तंगु एकदम कौर भी साफाया जले मा बो गरै एकदम तामसानाय बनि बागै आं लुखा तिनि ग्रिड बिक्रम दसके बरक हाम बनि बखाबसे गाहाम आब्रा ना आं खागाका बर बेलाय खनो हामजागो बनि बेलाय खनो पयतसागो ते बनि तमुजा बो एकदम टाइम बाहिने परफेक्ट आं बन लुखा बो बनि ड्रेस नायदि सब सन बनि कासलि बाहिने इस्तारि रिजाक इस्तारि कागे बचुंया जुता बो पालिस खैजा कचों जुता बाहिने सब सन बो जुता थु जंनाय बनि याक मसा तो जुता नंनाय आ पालिस खैजा कचों कताल हाय ड्रेस बाहिने लंग पैंट कोट शार्ट सब सन एकदम इस्तारि रिजाका बचुनो आबां लुखा ड्रेस बाहिने बनि परफेक्ट बो ड्रेस खायनो पुरा जेन्टलमेन काव भी साया आबोगे आं बनो लाइखनो खासावो लाइखनो बुतो मानो इदि जों हारि जों बरि मां सुरि लायनाय साराति तिब्रा सारक जों ग्रिड बिक्रम तिनि बनो जों सबमानि दिन मानो अर जों अर नियनि रयेल ग्राउन्ड जों बनो सबगो आ सबरो बां दं ते कासे बलाइखो आं ननो कासे सासिनाय आबो जत साइमेयाना बथिफ्रा बर जों आनो कारि रेखा बर बनि जे लकसाक जों रांसाकनि माने रांचांनि बुरि हाय बुदुक माने उनि कारेन्ट बुदुक हाय अलक लायो जों बनो सुलै बनो फय मारो बनो बसाबाय बाक्सा उ रांचांनो जों खिबिर भाराव रय माराव कांसेका महरनि संका तामाने हेगन अमतिनि राजानि एकटा कामसानाय अब नियम कालचार जे कुनु राजा थैखांखाय ताति बबागरा बाहायनो खायजाना खागाव बबाय बाक्सा कलक खाय रांबन ताबो रांचाक दंगो
কারেন্ট বুড়ু হাই মানে চিকন সাথে আমার কুদু যে বলক শাক সুলুই আপনার নুখা তিনি বুবাগ্রানি কিরি বিগন কইছে 5 ফুট 6 ইঞ্চি বুঝি কাটাবনি বলক মানি 7 ফুট কাছে 5 ফুট 6 ইঞ্চি বুঝকাও আকে বনা সুলুই রাংচাং নি অবাই তানি বুড়ু বুড়ু হাই সুলুই বনে ঠিক বনে ওজন কাইছেন রাসবই বন লগসন খবই মারবো আমরা নুখা বনে বাগে जों बे राजाने अबने একটা চিকেন চিকেন কাহিনী সিমানি বনে মাং जों বলাই তিনি কুসিংখা आं खागाव जतन तिमबराव सिथुं दिनै हायदिनो 27 तारिख नभेम्बर जों प्रत्येक दिन राजानो सकमानि दिन आबना जों मिथु खालायनाय जतन हामबाय खुलुमबाय।